Agini simino dipra sato phane bisingo kami amsera wohi rep khlaisake iba rom phrezake rang kisa misari woi amsani ranggana ke kok pailayo phiaba orom phejaknai hinke justice maya omohai jora kolokni simino ngui phayo omohai kheno khlanya phaimani lai thangnai 9 tarik salmario khwai sampasora melka kamini takhuk rabicharan debormani bihik shuklarani deborma rom phejakmani sopon deborma bai o unglaimano pairana bagui sopon debormani bukra nores deborma rang 1 lakh ruwi bukhuk muthna phaimani bukhuk shuklarani debormani phiaba kamini buri bodologwai manjakha aborno khnawi champa awar ps ni naimuthangrok khaikya paithago sopon debormani bukra nores deborma tei logio phainai khoroksa sijon deborma mungui bonoba police thani yapri rohorjakha mami songkai songkai misil lekan nai songkai mila misil lanya kau songkai ngli angkat ini kam dada no kekenai kol kai senger angkat kenai bo sawo miya kisan no kai itu bo hin gamprang kol kai kon sata angkat dado hari tangnai kana mami soro kian kolai kon nai sala jeng diri kai kon sata kadi video kai ma lai video kai ma ni engga amo ampina mama ni kunti amban punya do engkai amo kamera bo tangat diri kan kai video ni sata ngabo bo setia sing ngang ngabo sata mana mo sai mangga dile khaji saka borok ngang dile khaya ni na tun kham ang nulia ro phai geler nulia ta ba borok kham borok phun hakata bong solong sirjon deborma dini ko to sa dini jeta o jaga phaimani a sopon debormani nogo thangi kok slaiwi or ke khorok sapon grei nor 1 lakh taka rang tui or bubutam ni bagi obaki phaimani klai amole bin ha dang tongmat tongela blang saime ya bo musung nai man sing na bo amu to abu saime ang kaco musuk manyahin nak mantu naka kangkai musuk guru pegang kang sokote suasana sobat kai siজন nana pun pegang dabra tin nong mingkar mang kalbok kenaka angkai itu bukijan nuka angkanya tak borba hinggai sapar thanawa naikam baide mutual nganya kok sab sar je misul mane ko sijon dam taidal sijon deborma lakai misul jengara sobakang kanya ayot lang thaman nuka ngata munglia da misul munglia nang khe bojaga musuk nai angna thajing saman jakan ta tabuk sarite ko te holaka ne au porono te guri goi tlas ko ko pro ana pun khaita ba apro hachaka uro sobaka o thana nanya hi thana go nanya hi phaikan kai la seplang thangka angka michel ngliana to khana thangne na ro sangai angka bongara bo borok ro kyang ka uro phaikan ni ating khata sam klai ni gini ang bo sijon de anda brakle sopon deborma nin tam klai sopon de berma kai ani bati jak lai khata nang sopon deborma nogo thari thanga ha sopon deborma nogo thang ekare ningo jaga tan bagi phai michel ongra ga ba arpa bagi misulung nai rep case bagi misulung abo ang saimi yaw kai saimia ka nang bagi misulung khani saiman iko sijon saijang saiman michel thana ko gina rang rok tu lai phai mangka abo musuk nanya ni rang khai tu rang pon na besok tu khara
nang rang bisi tu 1 lakh orang ke baru dah. kele ke bono rang rok sere sek o jagan buma bodolok ke bo rang tang ye borok ane rang no tang ye noro oro phaimani yagulo je no phang malik no yakeba victim no tam sapai phai tam rok hini ring phai aga ko tawi family borok je chuma nang ob chim bok no jobab bok ano sage kok chuma ob chim yo dangmom samanyo sai de Apa saka ke mana ro? o putu sang lai ke borok ko buru bodol lok ta buru ma thar Oh dah bu. Namun lu sekarang tu video kaya mana lagi? haba Bawa ke mana ro? aborok lang muk dia ke bo borok bo yak nang ke ya bo bini mu be ya te ben mu be na angka ta tang klo ke bo driver samal de bo Ini nok baru. Bisira sobri parang. kat khali ini media masuk no जों दिनै अ जागायाव मेलगाबारि थानाय 9 तारिख सानदेन दिन रबिबार दिन जे दिनै बुखुकजों मासा रबिचरननि हिगन बिनि मुंखा आं पगै थांखा बनो जे कायसा सपन देबरमा हनै बिनि बुमुं हंकाय एरियाव हाइनो रिंमानि हंगा बनो गारमां हनै सिनि जागु ब जाने कायसा दिबो डिलार फुं हंगा ब कायसा बिनि नगो तिनि नुखुंगो रबिबार दिन हाबै बनो रेप खायके आफुं जों खोनागा हंगा जों मेडिया अंगरगबो नुखा नुंमान परे दिनै ग्राम अञ्चल दिनै बुखुकजुग सं गोबांमा दंगो बोरै बदल बुमा बदल बरक तङै मानजागलिया सयजागलिया फायदि दिनै थाङै नाय लायानो हनै जों दिनै 9 टाइम रिमानि 9 टाइम रिमान जागा जों किसा दिनै सामुं बतं लानो खुंगो बोरै बरक बा बसाय बसा दंगो जों सामुं हुमुं पायै फायनानि किसा लेदोंखा हंगा लेदोंमानि बिसिङाव जों 12 टान बिसिङाव जों अर फायजोथन हस्टि दिङै जों हिमै बो फायका गारि रग मालिया दिनै मासपुलान टेन दिन बागै हंगा जों हिमै फायै जों लेलें तुतु गुङै जथन किसा तुइरं नंलाय दंगो जागाव थान्दा लेंलायखा हनै कक सालाय दंगो हंगा कक सालाय दंमानि जागाव कायसा बरक आंबो सिनिया राजनगरनि हनै तासिङाव खाय बसावो किसा बानथता बरक लाखबनियान सिस्टेम बरक कायसा अटो बाय फायपुं जोंबो साजंमाया आंनाव उकलगो सदैनानै हनै थांपुरो हुंखाय कायसा बरक जलाबुसा हंगा ओ जे बारातिया बरक थांगै कायसा बरकनो थां सोङै पं अनकनि बरक ब्यां थां किन्तु अनक बिसिङाव चिन बोरै बदल गोबांमा आसुक जाक दंगो दो हंगाय जों हंगा आं सदैना थांगै आनि लगिवक ते कयजना बरक दङ बरक सदैना मुंजागै न थांगै जों आरो किसा आसुगै कक सालाय दंखा आसुगै कक सालाय दंमानिसे कायसा जेराय थाङो जों भिडिअ खायो मोबाइल बाय हंगा जों फाटता नुक्लियानि बिसिङाव हंगा आट कायसा कैमरा जों रिमा नुक्लियो जों ना हाजाक तिङै ना कैमरा जों रेखा आरे नोंथां भिडिअ खायसों जों कायसा बुमा बदल जों कायसा बोरै बदल जों बना नायन हेन फायमा हनै जों बर बे कक सालायका कक सालायमानि बिसिङाव बसावो ओ कायसा बरक लाका बनिया हाय बारातिया फायनाय बनो जों सोंका बनि मोबाइल बो जों सेगैनो हाका ताङै भिडिअ खाय हंगा आपुरु हंगा बरक साव जों भिडिअ खाया हंगा नोंथाङा भिडिअ खायमान दासिं नुकजाक दंलासा आं बरनो सोंका हंगा बसावो जों भिडिअ खाया हंगा बनो मोबाइल ना सिनि बोरै रक सिनि बुखुक जुक सं जों त तांगिया सिनि बुखुक जुक सं सेगैनो हालायका हंगा किसा मिसा बरनो कक सोंका सोंमान बिसं जों बरनो बबो बुया तो बतो गया जों कक सालायका सालायमानि बिसिंगो कायसा अबुरानो बो जों कक सोंका बारातिया न हंगा बसावो ओ जागाव ब थानावो बनो कल खायजागै ब फायफुं फायका हंगाय हंगाय गारमांनि बिन मामा हनै बसावो बसो कुबैयाबो तांसायमा ताव बसनो सामागा ब गारमांनि बिन मामा हनै सावो ब अटो बाय फायो हंगाय अटो बाय फायै ब अबो हाय अबस्था आं थानि बसंनो मते हनै सावो नों अर ताहानानि फाय जों बनो सोंखा हंगा नों जदि अन्नकुनि बरक बाय कामनांगो हन सावो अन्नकुनि बरक बाय कक सादि हनै बनो बसाका हंगा बर आरा कक साया हंगा जों बरनो सोंगानि माने जों बोरै बदल जों सोंगा बायदतामुलक मांखा तामनि कारणे ब अर फायका हंगा फायमानि बिसिङाव जों बरनो सोंखा ब मुसक नायनानि हन फायो हन सावो हंगा मुसक ब जागा हंगा मुसक नायना फायमा फलका हासुक गप हंगा फलका हासुक त रियांबारि त अ जागाया चिनमो त चाम्पा हावार मेलगाबारि हंगा जों बनो सोंखा हंगा आपुरका बतेसे सावका बिनि बुसुकपुं दासिमो जे सेराय बसा बुनि मुंतामो बां पगै थांगा ब फं खायो जे फायो हन सावो हंगा तैसा गारमांना ब औ सपन देबरमानो थानाव नायनानि हनै फायो हन सावो बनो थाना तलां थांगा हनै सावो हंगा तैसा ब सावो अरवा जे बनि सुलुसन नंखा अ जागानि सुलुसन अंगै तांगो अबो हायकाय बनो खवायो तलाङै थांगा हनै ब अ बुरिनि अरेप खायजांनि नगोसे फायफुं हंगा बनो जों सोंगा नों अरेप खायजां नगला ताखना फाय नों त सपन देबरमानि नगोसे थाना नां ब्ले हिना आं बनो सोंका हंगा नों आरो कथ सोंका माका थाया हन सावो हंगा जों बनो चिन बुरै बुखुक जों गोबां मानसि सोंगा नों आरो कथ थांगा हंगा थांया हंगा जों बनो सोंका नों रांनि फायना दा फाया हन सावो हंगा जों निम फानि बसो रां तं जों अबो सोंका नों अरबो चिन बुखुक जों सं गोबां मा हंगा ब सावो रां खायतो आनि थानि मुसुक पाइमानि रां दंगो हन नों अर ताम फायनानि बागै फाय रांनि फायनानि फाय किन्तु चिनि बोरैले 1 लाख टाका 2 लाख टाका रां बायला चिनि सन्मान दाबि माया हंगा अबो हाय हंगाय गोबां मा नुखुंगन हाबै रां बाय पाइनानि हंगाय गोबां मा नुखुंगन हाबै अबो हायके रेप खायमानैयाना हा
रेप खाइमाने आना कैसा बुरी बुसा स्कूल साजों परिना नांगौ चिनि हाय दिप्रासा बर रक हासो खामपारा तंनाय रक हु खाइ जानाय रक नगो जों बुसा बुथिना मुरुगै माया मोमान माया जों बुसा बुथिना जों साइजों स्कूल मार हो चिनि जों हासो सागा हाफान्तर जों काम खाइ जाय तंनाय बर रक हंगा जों अबो हाय जों चिनि बुरिना जों सेफ्टी नांगौ जों तिनिला नायदि बरनो जे नुजों बर रां बायदि अरव अ बुखुक जों पाइनानि बागै फायका किन्तु बिनि थाने 1 लाख टाका रां पंगो बनि जिनो लेखाय जों फुनुका किन्तु ते कैसा क गुबुननि बरक तामबो साजों साइमिया किन्तु जों रां सेगैन हागा हनै जों अबो हाय क खबरबो जों खोनाका मा किन्तु जों 1 टाका रां बिनि तांया बने 1 लाख टाका रां 50,000 का एक दुइटा बान्डिल बसंनो लेखा होय फुनुका अबो सुंनो क अबोनि बरे हंगा जों थाना रंबो कल खाइ माना हाका कारण हंगा म बुसुक जरतै थाङै सगैका म जे गथना जों अबनो त जों गुबैयो जों मातलां सेनाय जों बुरै बदल जों आसुगै तङै मांगला अबो सुंनो क जों आं अबनो चिनि बुरै रंबो गोसारनानि मुसुं मतेबो फाइदि जों अबो हाय केस रग जों चिनि बुखुक जोक सं जतन नग आसुक तङया ओइ पाल बाक्सा खायो जतन नग खरकसा खरं नै खायो अंखरै अ जागा जों अ चिनि बुखुक जों जों सहजुगिता खाइ मांगा हंगा बेलेखे जानाय किन्तु आनि नुखुङो खाइ जाने आनि नुख बिनि नुखुङो हाबै जागानि कोनो प्रमाण करे तिनि आनि नुखुङो याफानो बिनि नुखुङो ngै मानियो बिनि नुखुङो याफान तेकासा नुखुङो ngै मानो आं अबनि बागैनो चिनि बुखुक जोक सनो खुलुम कबर खाइ फारि जों बनो सहजुगिता खाइनानि बागै जों बुरै बदलक जों जतन पाल खायो बिन बुसकांग बुसाय फायान होनाय आं खा खायो जतन कबक मुंगा हारै फारि तिनि खनानि बिसिङन चिनि बुरै रक जतन पाल खायो फाइ अ जागाव फाइ मालाय बायथुं होनाय आं जतन कसारै आनि कगनो अरन पाइका जतन हामबाय